उदालगुरि स्पर्टिं एफसिआ 5 गलाव देरहासार जानो हाबाय। उदालगुरि जिल्ला फानेरि आन्चलिक कमिटि, फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फानेरि गेलेमु बिफाननि बानजायनायाव 29थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्थानि जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै थुंगेबाय। दिनैनि जोबथा बादायलायनायाव उदालगुरि स्पर्टिं एफसि आरो खैराबारि अंख्रेमा एफसिनि गेजेराव गेलेयो आरो उदालगुरि स्पर्टिं एफसिआ खैराबारि अंख्रेमा एफसिखौ 5 गल होनानै देरहासार जानो हायो। हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि एमसिएलए दिलीप कुमार बर' आरो ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोना। जोलुर बादायलायनाय बे दिनै फैयै जोबथा फैबाय। बे बिथिङाव बानजाय आफादनि जानानै रायजोफोरनि माबायदि मददथि आरो बिथांमोननिसिम मा खौरां मिलायगोन? गिबियावनो आं गोजोननायखौ बावहरदों साफ्रोमबो गेलेग्रा मोजां मोनग्रा लोगोसे जोंनि अलरजार बिथांमोननिसिम जे पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 22 अक्ट' खालिनिफ्राय जोलुर बादायनायखौ आरो दिनै बिनिनो जोबथा बादायनाय अर्थात फाइनाल गेमा दिनै जानानै थांबाय मोजाङै। बेयो जोबोद मोजाङै रायजो राजानि अनसायनायाव बेयो जाबाय आरो जायफोरनिखि माने अनसुंथाइ होबाय, रां अनसुंथाइ होबाय, बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों आरो बयनिबो मदद आरो हेफाजाबजों दिनै मोजाङै बारलांबाय। दिनै जोबथा बादायनायाव उदालगुरि स्पर्ट्स क्लाब आरो खैराबारि अंख्रेमा बिनि गेजेराव जोबोद मोजां बादायलायना जाबाय। जेबो माने दावराव दावसि जायालासेनो बियो मोजाङै जानानै थांबाय। बेनिखायनो साफ्रोमबो मददगिरि बेहाय जायफोर माने बेहाय मदद आरो हेफाजाब होबाय बेखौ आङो बानजाय आफादनि जानानै साबायखर बावहरनाय थाबाय बिथांमोननिसिम आरो समावबो बिथांमोननि मदद आरो हेफाजाबखौ मोनबाय थागोन आं बेखौ मिथिनाय थादों। फैगोन बोसोरनि थाखाय बेनिख्रुइ हयथ' साबसिन खालामनो थाखाय जों नाजागोन। बेहाय जिहेथु गेलेनायाव बयबो बेहाय दिनै गोदोनिख्रुइ बांसिन माने गोसो गुदुं नायग्रायानो जा बा गेलेनायाव बाहागो लाग्रायानो जा बेबायदिनो जौगानायनिफ्राय जौगानायखौ जों नुनो मोनबाय थादों। बेखाय फैगोन बोसोराव बेनिख्रुइ साबसिन हयथ' जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बयनिबो मदद आरो हेफाजाब